हाग्रामानि आन्दलन स्टाइला मामोन प्रमदनि आन्दलन स्टाइला मामोन हाग्रामानि मावनाय दांनाया मा रोखोमनि प्रमदनि मावनाय दांनाया मा रोखोमनि बेफोर जुदि डिफारेन्सखौ रायजो गेजेराव मोजां लाबोनो हायोबा नो डाउट रायजोफोरा अटोमेटिक अबेबा मोनसेखौ गनायगोन आरो बे सिस्टेमाव जों फैफिननांगोन बेटार आइडिया रायजोआ मिथिनांगोन जे बबे एकर्डआव मा दङ मा लाबोनो नागिरमारदोंमोन दाथ' नै बहाय जुदि माबायाव नैबे बिटिआर एकर्डआव माबा एनडिपिखौ सोर खाना दोनखो बिटिआर एकर्डआव एनडिपिखौ लाबोनो हायैखौनो खाना दोनबोखादों मानोना बहाय लिरदों जे हाइनास एन्ड नन हाइनास आर्म स्ट्रागल खालामदों बहाय माबा हाइनास नन हाइनास थायो नामा हाइनासफोरा थागोन माने हाइनास माने बांसिन दायनिगिरि बिथांमोनखौ मा होनदों वान आफ्टार एनादार केसखौ ट्रायल खालामनानै बिथांमोनखौ दिहुननाय जागोन खिन्थु बिथांमोननि सायाव ओरैबायदि केस हाबसिना दङ बै केसफोरा जोबनायलागै बिथांमोना बेयाव जेलावनो थैजोबगोन खुलुमबाय आङो बिनोद कुमार ब्रह्म दिनै आङो बाक्सा जिल्लानि नैबे कालचारेल कमप्लेक्स भवनाव बनसुनि ब्रैथि गायसननाय सान बे फालिथायाव बिथांमोननि हांख्रायनाय बायदि नुजाथिफैनो हादों नुजानानै आं गोजोनदों आरो गोजोननायनि गेजेरजों आं बेखौनो फोरमायगोन जे दिनै बनसुआ जोनोम जानो गोनां जाखो मानो ओरैनोथ' जोंहा बर' हारियाव फरायसा आफादा दंखायोमोन आगोलाव हारि दानायनि टाइमाव जोनोम जानाय हारिखौ फोजाखांनाय हारिनि सिनस्रि महरै दुलाराय बर' फरायसा आफाद दंखायोमोन नाथाय दिनै आरोबाव मोनसे फरायसा आफादखौ लानानै बनसुनि जिथु सोमजिनाय बे गमामायैनो साननो गोनां आरो जाहोनखौ बिजिरनो गोनां खारन जों दिनै नुबाय दुलाराय बर' फरायसा आफादा जातिनि मोनसे सिनस्रि आफादमोन बिथांमोना हयथ' जातिनि सिनस्रि आफादनि जि मावनो गोनां बेनिफ्राय एसे दोरोददों जानांगौ मानोना बिथांमोना जिथु मोनसे सुक्ति खालामबाय दाखालि 2020नि 27 जानुवारियाव दा बेनि आगोलाव हाग्रामाया खालामदोंमोन 2003आव आरो बे समाव दुलाराय बर' फरायसा आफादा होनदोंमोन जे आलादा रायजो मोनागौमानि जोङो माने सुक्ति खालामा सहि खालामा एखे धरनैनो एनडिपिनि थाबोनाय मोनब्रै ग्रुप बिथांमोनाबो होनदोंमोन जे आलादा रायजो मोनागौमानि जोङो माब्लाबा सुक्ति खालामा आरो बै हिसाबै थांनाय 2020नि 27 जानुवारियाव जिथु सुक्ति खालामबाय रायजोफोरा फोथायदोंमोन जे आलादा रायजोआनो जामारबाय खिन्थु आलादा रायजोथ' नङा बेखौ मा खालामदों माने थाखानाय बिटिएडिखौनो नामल' सोलायदों बिथांमोननि बे क्लजाव लिरनाय दं एक्जिस्टिं बिटिएडि शेल बि रिनेम एज बड'लेण्ड टेरिटरियेल रिजन कम्प्राइजिं द एरिया कभार्ड आन्डार बिटिएडि बेथ' अन्याय जादों आरो बिथांमोना बाथ्रा बुंबाय थायो जे बिथांमोना बड'फानि सिमांखौ जाफुंहोनायाव बड'फानि आदर्शजों खामानि मावबाय दं खिन्थु बिथांमोना बै बिटिआरनि एकर्डनि प्रथमाव लिरना लाबोदों माने बे जाबाय comprehensive and final solution for the Bodo community. How it can be possible? बेथ' बड'फुल प्रेजाराइज जायाखै खारन बड'फानि गुबै सिमा मामोन आलादा रायजो दानाय आलादा रायजो दायालाबानो बिथांमोना रिजन मोनसे सुक्ति खालामना लाबोगोन आरो बेजोंनो बड'फानि नामखौ बिथांमोना बेयावनो खोमानायबो जादों आरो गतिके दिनै नुबाय जे बर' रायजो सोरजिनायाव एबसुआ दोरोददों आरो जिखिनि माने आगोलाव हाथियार हान्जा दंमोन बिथांमोनाबो बिदिनो थगायजाबाय आं थगायजाबाय खारनाव बुंदों थगायजाबाय बे खारनाव बुंदों जे जेब्लानाखि सुक्ति जाबाय बिटिआर एकर्ड बिनि अखानायै सानाव काजलगाव बिटिआरखौ बरायनो थाखाय मोनसे मिटिं लिंदोंमोन आरो बे मिटिङाव जाहा इउजि ब्रह्मआ बुंदोंमोन जे गोदानै सुक्ति जाबावबाय थामथि खेबनि सुक्ति आरो बेवहाय दुलाराय बर' फरायसा आफादा सहि होबाय एनडिपिआ फैजोब्बाय आरो बिथाङा बुंदोंमोन मा जे बे सुक्तियाव मा लिरनाय दङ एनडिपिआ नुवाखै मेगन मिसिबनानैनो सहि खालामदोंमोन भेरि पसिबल बिलाय 34 years लं एखेबारे आर्म स्ट्रागल खालामनाय बिथांमोना गावनि निरापत्ता मोनालाबानो बोरै मेगन मिसिबनायनि सहि खालामोन बिलाय आरो बेल' नङा जा प्रमद बिथाङा मा बुंदोंमोन बिथांनि उनाव इउजि ब्रह्मनाव लेक्सार मोनसे लाखिदोंमोन बिथाङा होनदों मा जे जोङो गोदान मोनसे सुक्ति खालामबाय रिजन माने जाय नामानो बिराद गिदिरनो भारतनि सा सानजा ओनसोलनि बै जे सातखान रायजो मिज'राम मणिपुर त्रिपुरा अरुणाचल मेघालय आसाम गासैखौबो जयै रिजन बुङो जोंना हारसिंनो रिजन जाबाय खिन्थु मा लिरदों माबायाव 6 शिड्युल दा कन्स्टिटिउसननि पेरा 1-2आव बेयाव ओरैसो लिरदों अट'नमास डिस्ट्रिक्ट काउन्सिलनि सिङाव जुदि गुबुन ट्राइबेलफोर थायोबा आरो बै ट्राइबेलफोरा जुदि अट'नमास काउन्सिलनि गभर्नमेन्टखौ मानिनो राजि नङाबा अब्लाना गभर्नरा बिसोरनो मा खालामना होयो बिसोरनि थाखायबो फिसा फिसा खुंथाय दाना होयो बेखौसो होनना बुङो अट'नमास रिजन उइदिन दा डिस्ट्रिक्ट अट'नमास काउन्सिल फिसा फिसा जिथु खुंथाय बेखौसो नांगौ अट'नमास रिजन
नाथाय बेखौ हाग्रामाया बिटिएडि सुक्तियाव बेखौ एमेन्डमेन्ट खालामनानै बातिल खालामदोंमोन दिस विल नट बी एप्लिकेबल इन केस अफ बड'लेण्ड होनना लिरना गारबोदों लाबोदों बेखौ नाथाय बिथाङा हाग्रामानि जितु सुक्तियाव बेफोर नायबा एखे फाराग दङ बेनिखायनो दिनै आङो बनसु जितु जोनोम जानाय बेखौ एख' अस्वाभाबिक मोनाखै आरो बिथांमोना दिनै 4थि बोसोराव आगान सुरबाय आरो बिदिनो मोनसे समाव मा जाबावदोंमोन उपेन्द्र ब्रह्मआ आलादा रायजो दाबिनायाव गोरोबिनि थाखाय मोनसे समाव उपेन ब्रह्म एबसु आरो गंगाधर रामसियारि एबसुबो जानो गोनां जादोंमोन गतिके बेबायदि अबस्था फैदों दिनै आरोबाव गतिके दिनैनि जोनोम सानाव फैनानै दिनै गेदारिङा खोब सम्भब बारा बुरजा नुवाखैबाबो खिन्थु मा जागोन सियाला हानजा हानजा थानो हागौ सिंहआ मासेयानो जायो आरो गतिके बे लासैनो दावगालांगोन आंहा बेखौ सानदों मानोना एबसुआ अलरेडि बिथांमोननि जितु कार्यकलाप मावनाय दांनाय बिनि गेजेरजों एबसुनि जितु मेइन माबा लाइन बेनिफ्राय बहुद डिरेल जालांबाय दङ आं नोंथांनि सिगाङाव आं बेखिनिखौ बुंग्रोबाय थानो हागौ बिदिया खारन जोंनि गेजेराव अनेक जातनि माबा दङ माध्यमफोर दं बे माध्यमफोरा जोंखौ जेब्लायबो होबथानो नागिरो आरो बे होबथानायाव जायफोरानो दिनै गावदों बिथांमोनाबो हयथ' सोरनिबा बार इन्सटिगेसन लानानै जानो हागौ माने मुलत दा बनसुनि जोनोम जानायखौ हयथ' खायसे मेगन सादों आरो बे मेगन सानायनि कारणे बिभिन्न माध्यमनि गेजेरजों बेखौ नस्थ' खालामनो हागौ आं सानो बेफोरो बुजाफोरानि गेजेरजों फैनो नांगौ जों दिनै आसलते जों रिटायार्ड पार्सन जोङो मोनसे आफाद दानो गोनां जादों दिनै बे जाबाय दुलाराय बर' बैसोगोरा नोगोरारि आफाद अल बड' सिनियर सिटिजेन फराम मानो जोंनि जिबनाव जोङो उदयाचलनि आन्दलन मोनबोबाय रमान हांखोनि आन्दलन मोनबाय उपेन्द्र ब्रह्मनि आलादा रायजोनि आन्दलन मोनबोबाय बिनि उनाव आरोबाव एनडिपिनि आन्दलन नुबाय प्रमद बर' दैदेननाय आलादा रायजोनि आन्दलन नुबाय आरो बेफोर नुनायनि गेजेरजों जोङो सम सम मा मोनबोखो जों मिथिगौ आरो मोननायनि उनाव जितु 2003नि बिटिसि एकर्ड बेयाव जों जथेस्थ मोनदोंमोन नाथाय बिनि उननि एकर्डआ बेनिख्रुइ बेटार जाबावनांगौमोन नाथाय जों नुबाय बिनि जितु माखासे क्लजफोर बे क्लजफोरखौ नुयोबा जों बागदावखाङो आरो बे काउनाव जोङो दिनै बाथ्रा बुंनो ओंखारबोदों आरो दिनै थिग बिदिनो बनसुआ दिनै जोनोम जादों मोनसे थांखि लानानै बेखौ सोरबा आरोबाव गाज्रि लामाजों दैदेननो थाखाय अनेक खैसार सानो हागौ दा बेवहाय दैदेनगिरिफ्रा सामोल जानांगोन आरो रायजोफोरनि गेजेराव हाबनांगोन गुबै बाथ्राखौ लानानै रायजोखौ बुजायनानै लाबोनो थाखाय नाजानांगोन आरो जेराव सैथोआ दङ जेराव थार थागोन बेखौ रावबो होबथानो हाया जानो हागौ बेयो जानो नाङा जों जानायखौ लुबैया खारन गोबां मानसिनि गोबां मतादारखौ थायो आदर्शआ बेलेग बेलेग आरो जोंहा जुदि उद्देश्यआ मोनसेयानोबा जोंनि उद्देश्यआ जुदि आलादा रायजो दानायखौ जुदि बयबो लुबैबा आरो बिथांमोना जुदि आलादा रायजो दानोनो ओंखारदोंबा गावनायनिथ' खोथा फैया आदर्शआ नोंनि मावनायनि जितु टेकनिकआ जुदा जानांगौ खिन्थु लक्ष्यआथ' एखे लक्ष्यआ जुदि एखेबा नोंनि फुजा फाथालनि नियमासो बेलेग बेलेग सोरबा बोलि होयो सोरबा प्रसाद होयो सोरबा बिबार बावो खिन्थु उद्देश्यआ जुदि इसोरानोबा गतिके बहाय गावलायनायनि बाथ्रा फैनाङा गोरोबलायनायनि गेजेरजों खामानि मावलांबा जों देरहासार जागोन आरो जुदि मावाबाथ' बेखौथ' जोंखौ खालामबोबाय दङ गोदोनिफ्राय आरो बिनि गारजेन मानसिया सामोल होनांगोन आरो रियेल बाथ्राखौ बुजिनो थाखाय मानसिया आवगायबोनांगोन ओरैनो आबेगिक भाबै जायखिजाया बाथ्राखौनो जों गनायथि होनाङा बा मानिनो नाङा आरो दिनै आं बेखौ खावलायगोन बनसुनि गेजेराव गावसा गावसि जानो नाङा जायफोरानाखि माबा मोनसे सानदोंमोन मा जादोंमोन बुजाफोरानि गेजेरजों लानानै दावगालांनायखौ आं लुबैयो खारन जोंहाबो जाथि सिबिनायनि सिन्ता दङ जों रमान आन्दलन खालामनाय जेलाफोरनि मानसि अनेक जों पुलिसनि जाथना मोनदों आरो जोंनि आसल निरापत्ता जाबाय आलादा रायजो जुदि जोंहा सिमाङा दंमारोबा जों जुदि खौसे दावगानो हायोबा जों मोनमारगोनबो आं जागोन होनना सानो आरो खारन नै दा जितु सिस्टेम जोंनाव दङ बिटिसिआव जितु 40टा समस्ति दंमोन 30+5+5 जोङो जुदि दिनै बिटिसिआवबो पार्टिया बेलेग बेलेग जानो हागौ जों जुदि भटखौ आलादा गेलेनानै जुदि ज' जायोबा जोंनाव रावबो हाबफैनो हायाबा जोंनि मथेनो जों खुंबाय थानो हागोन आरो अब्लानो जों डेभेलप जायोबानो अट'मेटिक जोंनि स्टेटआ फैगोन मोननै दोलोनि गेजेराव दोलोखौ नोंथाङा ज' जानायनि थाखाय माबायदि खावलायनो सानदों फैनांगोन ज' जानाया ओरैबायदि माने पलिटिकेलि माबाया आदर्शआ बेलेग जायोबाबो फर दा ग्रेटार इन्टारेस्ट अफ बड' ससाइटि जोंहा जुदि मोननैबो दोलोआ जुदि बर' ससाइटि दंब्ला बिसोरो पलिटिकेलि ज' जानानैबाबो सरकारखौ दानांगोन आरो अब्ला पृथ्बि ओनसोलखौ आसुरित जागोन जोंखौ मा आसुरित जाथि बिसोरलाय पार्टियाव बेलेग बेलेग खिन्थु बिसोरो फर दा ग्रेटार इन्टारेस्ट एट दि टाइम अफ एडमिनिस्ट्रेसन फर दा फर्मिं अफ गभर्नमेन्ट बिसोरो खिन्थु खौसे बेयो पृथ्बियाव गैया बिदि खालामनो हायोबा एखेबारे मोजां जागोन आं बेखौ एपिल खालामो आं इतिमध्य बुंबायानो दहाय मेलावबो बुंबाय आङो जे बर्तमान जोंनाव मोनथाम सुक्ति जादों बिएससि बिटिसि आरो बिटिआर
दाना बै सुक्तिफोरा आगोलनियाथ' BSC आवल'मोन गोबाव जाबाय खिन्थु दा बर्थमान मोननै बुस्थु BTC आरो BTR बे सुक्तिफोरनि क्लजफोरखौ बिराद मोजाङै एनालाइज खालामनांगौ रायजोनि गेजेराव बबे बुस्थुआव मा दं बबे बुस्थुआ जोंनि गाज्रि जाबाय बै माबा BTR एकर्डआव माखासे माने क्लज दं दायो नोंथांनियाव रिपर्टआव गोबां हयथ' बुंनो हानाय नंला आं आगोलाव बुंगासिनो ससियेल मिडियायाव बिथांमोननि जिथु माने क्लज 3 नि रमान 3 आव दङ समष्टिखौ बारायनाय बेयाव बारायनानै ट्राइबेलफोरनि एक्जिस्टिं रिजार्भेसनखौ बिदि लाखिनाय बे डेन्जारास पइन्ट मोनसे जाना दंखायो बेखौ लायोब्ला माने जोंनि समष्टिया मा जागोन फर दा रिजार्भेसन अफ दा ट्राइबेल माने एक्जिस्टिं रिजार्भेसन अफ ट्राइबेल होनना दङ अफ BTC आ गैया दा बे एक्जिस्टिं रिजार्भेसन अफ ट्राइबेल होननाय लोगो लोगो बे जुदि इन्डियान कनस्टिटिउसन थाङोब्ला बे जा खैफोद दङ मानोना जोङो आउट अफ 60 आव जोङो 10 मोनहैगोन दा बे रोखोम माखासे क्लज दङ दा बे क्लजफोरा बेल' नंबावा 7.2 बिथांमोना मा होनदों जे बड'लेण्डनि सिङाव थानाय जिखिनि हा दङ माने वाटार बडिज ग्रेजिं लेन्ड आरो बिदिनो कास्ट लेन्ड बेफोर हानि गासैबो रक्षना बेखौ आसाम गभर्नमेन्ट हरफिनोमोन ओमफ्राय DCआ जोंनि आसलथे नङा बेयो माने एपइन्टेड बाय द आसाम गभर्नमेन्ट आरो बेबायदि मानसिखौ DCआव जोङो लाबोयोब्ला खामानियाव जोंहा जथेस्थ' खथि जादोंमोन थांनाय बाराव दा बेखौ हाग्रामाया खिन्थु बाहेरायाव गारबोखादोंमोन खिन्थु प्रमदनि जिथु एकर्ड बेयो लाबोदोंमोन दा बे लाबोनायाव मा जाबाय माखासे 16टा पावारखौ लांफिनदोंमोन आरो बिदिनो DCआ माखासे माने जिथु डेभेलपमेन्ट खामानि बेखौ DCआसो मावदोंमोन जायनि थाखाय MCLA MLA पावारानो गैया जालांदोंमोन दा बेफोर बुस्थुफोरखौ जों रायजोनि गेजेराव एखेबारे क्लियार लाबोनांगोन आरो क्लियार लाबोनायनि गेजेरजों सोर आसलथे मा नेतृत्व होदों हाग्रामानि आन्दोलननि स्टाइला मामोन प्रमदनि आन्दोलन स्टाइला मामोन हाग्रामानि मावनाय दांनाया मा रोखोमनि प्रमदनि मावनाय दांनाया मा रोखोमनि बेफोर जुदि डिफारेन्सखौ रायजोनि गेजेराव मोजां लाबोनो हायोबा नो डाउट रायजोफोरा अट'मेटिक अबेबा मोनसेखौ गनायगोन आरो बे सिस्टेमाव जों फैफिननांगोन बेटार आइडिया रायजोआ मिथिनांगोन जे बबे एकर्डआव मा दङ मा लाबोनो नागिरमारदोंमोन दाथ' नै बेवहाय जुदि माबायाव नैबे BTR एकर्डआव माबा NDPखौ सोर खाना दोनखो BTR एकर्डआव NDPखौ लाबोनो हायैखौनो खालामना दोनबोखादों मानोना बेवहाय लिरदों जे हाइनास एन्ड नन हाइनास आर्म स्ट्रागल खालामदों बेवहाय माबा हाइनास नन हाइनास थायो नामा हाइनासफोरा थागोन माने हाइनास माने बांसिन दायनिगिरि बिथांमोनखौ मा होनो वान आफ्टार एनादार केसखौ ट्रायल खालामनानै बिथांमोनखौ दिहुननाय जागोन खिन्थु बिथांमोननि सायाव ओरैबायदि केस हाबसिना दङ बै केसफोरा जोबनायलागै बिथांमोना बेयाव जेलावनो थैजोबगोन खिन्थु पृथिबियाव ओरैबायदि जारिमिन गैया मोनसे आन्दोलननि उनाव एकर्ड खालामनायनि उनाव जेलाव थानाय आंथ' बुंनायखायनो इन्टेनसनेलि रन्जन दैमारि आरो बिथांनि माखासे केडारखौ बिथांमोना जेलाव अरायबो खाना दोननाय बे मोनसे सिस्टेमावनो जादों आरो बेफोरनो जाबाय बिनि माखासे डिमेरिट बे क्लजनि बे एकर्डनि गतिके बेफोर बाथ्राफोरखौ जुदि तन्न रायजोफोरा मिथियोबा नो डाउट बबेबा मोनसे एकर्डखौ रायजो डिनाय खालामगोन आं बेखौ भाबियो बेथ' साभाबिकखा खारन गमामायैनो जुदि बर'फोरा बर' रायजो लुबैमारोबा आलादा रायजो ओरैनो जना थाबाथ' मोनखायाना माबा मोनसे खामानिखौ मोननो थांबा माबा मोनसे गारनांगोन माबा मोनसे मावनांगोन दा बेनिखायनो दिनै आन्दोलन खालामनाय मेंनाया एख' गेदेर बाथ्रा नङा खारन 1987 निफ्राय दिनै एसेबां लं टार्म आन्दोलन जाबोदों एबसुनि 1987 आव उपेन्द्र ब्रह्म आन्दोलन स्टार्ट खालामदोंमोन गतिके गोलाव सम बारबाय बेनि आगोलबो खालामदोंमोन PTCनि माने उदियासलनि आन्दोलन गतिके रायजोफोरनाव एसे मेंनाय फैगोन आरो मा जादों सम सम जोंनि दैदेनगिरिफोरा माखासे नंखाय बाथ्राजों रायजोखौ फोलानाया फोरमान जाबाय दङ आरो बेनिखायनो रायजोफोरा दिनै गुदु गादा सोरखौ जों फोथायगोन सोरजों जों थांनांगोन बेनिखायनो बेयाव गाबथानांगौबा एखेबारे थार नोजोर आरो थांखि बे क्लियार जानांगोन आरो रायजोनि गेजेराव बेयो एखेबारे गुदिनिफ्राय मोजांहाय हमबोनो हानांगोन आरो रायजोफोराबो खोनासंनो लुबैनांगोन ओरैनो आबेगिक भाबै लायोबा जानाय नङा दाथ' आंनि बर्तमाननि जिथु स्टेटासनि जोहोलावफोर आं बेखौ ओरै नुदों माने सोब गोदो दंखाजोबोमोन अथच हाग्रामानो दिनै जिर'निफ्राय स्टार्ट जादोंमोन गतिके सोब दंखायोमोन उननिफ्रा जाबायसो दङ गतिके लेखा फरायनांगौ साख्रि मावनांगौ जानांगौ उनाव मा जायो जाथों ओरै आरो खिन्थु जाथिनि अस्तित्वआ उनाव मा जायो जागोन ओरै हगारना होबा थानाय नङा खारन जोंनि सायाव मा मावदों ओइ दाखालि डिलिमिटेसननि गेजेरजों इलेक्सनाव जाहाथे जों जेनबाय थायो बेखौनो दिनै खालामदों आरो बिभिन्न' धरननि जों पलिटिक्स नुबाय दं गतिके जोङो मोजाङै गसङाबा बिपद दङ